आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा दिनै क'क्राझार जिल्ला बाथौ थानसालि बागानसालियाव नुजाथिफैदों। बिथां नुजाथिफैनायाव बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैनानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि महामारी क'भिड-19 निफ्राय बेसेबांबा गोबाव जुजिनानै इसोरनि अननायाव कर'ना भाइरासआ एसे सेंगाना फरायसालिफोरा खुलिबाय। बे समाव गासै उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौ समाज दानायाव फरायनायाव गोसो होफिननो खावलायदों बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा। আমি ঈশ্বরক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব লাগিব। আমাৰ প্ৰাকৃতিক দুৰ্যোগৰ পৰা অলমষ্ট আমাৰ অসমটো মুক্ত হৈছে। গতিকে আজিৰ পৰা গভৰ্ণমেণ্ট অফ আসামৰ নতুনকৈ SOP ওলাইছে। SOPত থ্ৰুদি ক্লাছ 9, 10, 11, 12 এই চাৰিটা ক্লাছটো আজিৰ পৰা ষ্টাৰ্ট হ'ব। গতিকে মই আপোনালোকৰ মিডিয়াৰ থ্ৰুদি আমি সফল এটা সমাজ গঢ়িবৰ কাৰণে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক শিক্ষাদান দিয়াটো আমাৰ খুবেই প্ৰয়োজন। গতিকে আপোনালোক সকলোৱে ক্লাছত আজিৰ পৰা পাৰ্টিচিপেট কৰক আৰু নিজৰ নিজৰ যিমানখিনি শিক্ষাদান ল'ব লগা আছে সেইখিনি লৈ লওক। সেইখিনি মেছেজ মই পঠিয়াইছোঁ। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।